अच्छा जों स्क्वाडिं खालायनाय चिनि टाइम 7:45 निसिमे 8:45 जों जास्ट अरन चिमि पालके हिमै जारिलंग जरा थांनाय जारिलंनि चिमि हायनो किफिलि फायनाय एके जों एकदम कचां के हिमै थांलायनाय चिनि जों स्लोगान देनाय मोसानाय मुसुखे मोसानाय रोजाबनाय मुसुखे रोजाबनाय बुइनि फ्लेग र ताबु खगनि बुइनि बेनार र केबु काइसा केबु आमाइता खायदि दो सासेनाबो हायरो तार माने व्यक्तिगतभावे केवल लामा किनारे फानो बुइनो फानो हुद हात फुट हात आबाइता खायदि हेके फ्लेग सारा लाथारो केबु तातैदि फ्लेग सारा लाथा केबु तातैदि कैसे नामो लाथा फ्लेग सारा लाथारो तातैदि फुजु फ्लेग तंनाय याक बुकसाके आंहा याक बुकसाके हिन्दी बुइनि साकाव कुनु समय याक ताति सदि अबनो आनि कयमु जों माने कचां रैली खायनाय स्क्वाडिं खायनाय जत गणतंत्र जतनि अधिकार बुइ खायनाय जों खायनाय कचां के जों हिनि फैलायनाय जास्ट चिनि समर्थक बुसुक दं सरकार माने निर्वाचन कमिशन जेहेतु जोंना टाइम एलट खायका अ टाइम बिसिङो जों चिनि फान फुनुइ फैनाय चिनि बरक जों फुनुइ फैनाय आसुक न जतनो हामबाय फ्लेग सारा लाथा खरक थापनो तिमाग लाख अनि कयमो फ्लेग सारा लाथा केउ तातिदि Era puta más boa gere Darah ke mau sama yang saya temen. Hutihar.